खुलुमबाय मान गोनां रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायमोन। आं सिगाङाव जा गोरोन्थि भिडिअ बानायबाय, बिनि थाखाय आं नोंसोरनि सेराव खर' गंग्लायै आर'ज गाबबाय। आं बर' हौवाजोंनो जुलि जादों, नाथाय आंनि हौवाया उन्दै समाव खांजानायमोन। बियो असमियासोमोन उन्दैयाव। दा आंनि हौवाया बर' गुबैसो। आं सिगांनि भिडिअआवबो बार बार बुंखादोंमोन। मानगोनां रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, गासैखौबो खुलुमहरबाय। आं आंनि अननायनिफ्राय आंनि हिन्जावा जि गोरोन्थि खालामनायमोन, भिडिअ भाइरेल खालामनायमोन, बर' हारिखौ रायनाय, आंखौ बेवहाय एसे खेमा होदो रायजोमोन। नाथाय आं आरो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों। आं रायजोफ्रा जिथु आंखौ बुङोमोन माबावहा कमेन्टआवहा गाज्रिहै, खिन्थु आं आंनि आइमाया बेवहायनो आं माने एसे दा बर' हिन्जावखौनो हाबा खालामबाय आरोना। बेनिखायनो आंहा आंनि बुंनायखिनिया रायज, जुदि एसे भुल गोरोन्थि जादोंबा एसे आंखौ खेमा हरदो रायजमोन। आंबो बारा भिडिअ बनायफेरा बिदि। खुलुमबाय रायज।